Namaste. Namaste. Khulumbai. Khulumbai. Anni munga Angminga. Naibet Nabet. Boro. Bolo. Biman nama मा नाम दे खोन्था Sumaya. ओमफ्राय दे बिमान nama मा नाम खोन्थालाय Sumaya. बाबानियालाय Bolo. आब'नियालाय Tuti. नोंना मा नाम दंलाय नोंना Nabet. दे नायबेट ओमफ्राय नायबेट ओमफ्राय Nabet. Nabet bolo. Baba. Uncle, follow me. Uncle. फनानो खिथु खिथु फैफाखायो Oi, Uncle. Baba. Uncle. Uncle. देलायनायखाय माबा फट' खेबलायगासिनो हारसिं खुरिया बारिया बाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै गिदिरसिन जेनेबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय आरो फुंनि सम आरो दा ओमफ्राय थांखांजोब्बाय दिनैनिफ्राय मामिनि फरिखा आरोना एग्जाम दङ दिनै मेथ्स दङ जालायबाय नङा होमबा बिमाफ्रा टेनसन ओमफ्राय आङो टेनसन लाया आरोना टेनसन लाया आं आगोलाय टेनसन लायोमोन उन्दैयाव ओमफ्राय दा बुंनाङा आरोना बांद्राय बुंनाङा ओमफ्राय बे मबाइला बिराद मोजां आरोना लोगोफोर गोबानो हिन्जावफोरनि थाखाय मोजां आरोना आं मोजां मोनो आरोना ओमफ्राय आं बांद्राय बब्रा बब्रिखौ मोजां मोना ओमफ्राय बे कभारखौ खेवनानै नायबाथ' मैयासो बायनानै लाबोनाय बायदि मोनलायगोन आरो सोरबाफोर लामाफ्राव गनाय मोनबा इदि सानलायगोन आरोना हे गोदानथार सालाखौ सानलायगोन ओमफ्राय माने मा होनो माने बोरायबाय नालाय बोसोरब्रै जाबाय नालाय बेबो माबा नङा माबा मोनसे जाखासिगोन बैसो जाबाय नालाय बेसेरा ओमफ्राय बिनि सिगांनि मबाइल आंना रेडमिमोन आरो ओमफ्राय बे रेडमियाथ' डाइरेक्ट बिदि जेबो नांथा नुंथा थाबथा थुबथाबो जाखायाखैमोन लोगोफोर डाइरेक्ट बे मादार बर्ड ना मा होनो बेनो थांखादों आरो डाइरेक्ट ओमफ्राय दा आं बेखौ गिगासिनो आरोखि बिदि थांनांगौबा मोनबाय थादों आरोना आङो माने बोरैबा मोनथारो आरोना बिदि डाइरेक्ट थांबा बे गणेश फुजा बेरायनो थांनायाव मबाइल दखानावनो थाथ'खाबायमोन आरो गारिखौबो लाखिखाबायमोन ओमफ्राय आङो गारिनिफ्रायनो ओंखारासै लोगोफोर मानो होनबा न'आवबो थांगोन थाखा फैसा नांगौ नङा होमबा एसेबाबो साननाय थायो आरोना दा सोलिथ'यो ओमफ्राय मा होनो न'आव थांबाबो जेनेबा एसे थाखा फैसा नांगौ जायो आरोना खामानि एसे एनै मावहोयो नालाय थ' बाहायहैथारनांगौ जायो आरो न'आव थांबा माबा नङा माबा मावबोनाय जायो बेखायनो आङो दसे थाथ'नोसै र' इदि होननानै ओमफ्राय बोराया थौदो लायखानोसै इदि होनबाय आं गारिनिफ्रायनो ओंखारासै लोगोफोर दानो बायगोन दानो एसे र' न'आव थांग्रोनोसै लोगोफोर जेबो जायाबाथ' लाथ'लानो ओमफ्राय बिदिनो नांथा नुंथायखौनो सोलिथ'नांसिगोन ओमफ्राय मा होनो माने दस्रा जेबो गाज्रि जायाखै आरोना खालि बे भिडिअ नायबा आङो कमेन्टल' लिरहरनो हाया आरो बेबो ओमफ्राय बे दिलाल' थाङो ओमफ्राय दस्रा इम'जिफोरा जेबो थाङा दस्राबोआबो थाङा खालि ओमफ्राय बिफायाथ' मिथियानोमोन आरोना दिनै गथ'नि फरिखा दं नामा मैयासोयावसो जेनेबा मेसेज हरबाय नालाय माबानि होननानै ओमफ्राय होनबासो मिथिबाय आरो हे मामि माथो फरिखा नै इदि होननानै आंथ' मिथिखादों मामिया खोन्थाखादों नालाय एखमबा खोन्थानोबो बावलायलाङो मालायलाङो आरो ओमफ्राय आं बिफाखौ सोंथिनबाय आरो बिफाया सोंबाय आरो माबाफोर दाउट दं नामा माबाफोर रोङाखै नामा इदि होननानै ओमफ्राय मालाय हाजोबखायोनो मिनिनानैसो थैगोन आरोना हायोना हाया गावसो मिथिगौ बेसेबां लाबोयो बेसो खोन्थासिगोन ओमफ्राय नै नै बेयाव फेरले बिसिनानै बिदि गेलेबाय आरोना ओमफ्राय नै बिसिनायाबो बुग्लुंबायानो लोगोफोर नै ओमफ्राय दा गाव गेलेफिननायखाय ओरै साफा जालायबाय नालाय ओरैनो बेयाव गेलेलायबाय मोनायाव जि सुनाय थनाखै आरो लोगोफोर न' सिबग्रोनोसै ओरै गेलेलाय आरोखि नोङो ओमफ्राय लोगोफोर नै बेग सुनो नागिरदों आङो ओमफ्राय 100 थाखा फैसा मोनलायबाय दंबावो खोमा नागिरबावनो र' हाद्रि फुद्रि नांजोबो ना दा बोरैबा 100 थाखाल' दंफ्रांमोन आरोखि ओमफ्राय आं सुनानै लानोसै बेफोरखौ रेडि दोनखानोसै आरो ना होमबा माबा नै बिसोर मोनैयानो आरो बे मालाबा थांनायाव ओंखाम ओंख्रिफोर गोलैनाय ना मामोनथाय फैनानै सुफैयाखै नालाय लोगोफोर ओमफ्राय नै इदि गाज्रि जाबाय आरो नै माबा रफ' नै ओमफ्राय बेना मालाय नै इदि गाज्रि जायाखै बेना नै बे गोबावबो जाखाबाय जानायालाय एसे
tôi là cái बेसे बुरजा लिरबोखोलै दिनै टाइमा बेसेबां मोनलायदोंना हा एखेयानोमोन दिनै टाइम बुरजा मोनथारदोंबालाय मा बेसेबां नम्बर मोनगोन मिथिया आं मोनसेल' कुइसन होदों मोनसे कुइसन गोजो गारबोबाय Abu मोनसे कुइसन गोजो गारबोबाय नामा आं लिरबोजोबदों बेसेबां मार्क्सनि गारबोखो हरलाय अबेखौ गारबोखो बिसोरसो लिरजोबनाय बेयो बेखौ बुजियाखै खोमसिखौनो सोंहैदों बाबा बाबा दं सना सोंहैने मोनसे गारबोदों माखौ 26निखौ मामि 26निखौ ना 27निखौ 25 double bye 25निखौ double 3 मार्क्स माइनास जाखायो माथो बाबा 30नि लाइनाव लाबोनाय लाबा बेसेबां मार्क्सनि जादों मिथिबावा बोरै नायनो बेसेबां 40 नङा मामि 60 मिथिगौ नोङो ए बे आलाय माथो माथो बेलेग बेलेग मार्क्सफोरा Rồi, mochi 60 बे माने मा होननाय जायो 60 ओं बे माने थांलाय बिफानाव सोङो Ambe ओहो ओमफ्राय 60 मार्क्सआ बेलेग बेलेगनिसो 40 Ambe मार्क्स हो बाबानि आंनि 60 मार्क्स Ambe 3 माइनास जाखाबायानो थांबाय थाराखै जाहैबाय आरो थांबाय ओमफ्राय बैनिफ्रायबो दानख' दुनख' थाबावो ओमफ्राय फोरोंनायाबो फोरोंखाथाराबो लोगोफोर ओमफ्राय दिनै मा बारमोन फ्राइडे आइयो जेबो नङा जायखिया चेक खालाम आरो आं लान्चखौ जाबाखै मा बिमा जाखो ओमफ्राय माबोरै सेटारडे मोननानै गथ'खौलाय हाउस ड्रेस गानहरबाय बायखो नोङो आं नङामोन मोनसे दिदि बेहायनिनोमोन ओमफ्राय बे दिदियालाय मा गानलांनाय स्कुलनि ओरैनो स्कार्ट टि ओमफ्राय आं बेजों रायलायहरलायदोंमोन ना आंबो हाफ दे नामा होननानै आंबो ओंखारनानैसो सानबाय गथ'फोरा मा गानदों ओमफ्राय आं आइयै मा बिमा दिनै एखे सनिबार मोनथारबाय आरो ना थैगोन आंबो नोंनो होनग्रोखादों मामि आंखौ नोंनो सेटारडेनिफ्राय होनबाय नालाय बेनो जाबाय आरो ना ओमफ्राय गाबोन सानडे मोनगासिनो आरोखि दुखायदां ओमफ्राय र' बाबाया नोंसिना गाबोन सुनिबारावनो नोंबो होनासै आरो दिनै सुनिबार नङा होननानै गथ'खौ हाउस ड्रेस गानहरबाय सुनिबारनि ओमफ्राय नोंस्रा सुनिबारावनो पार्टि जागोन माथो सुनिबाराव सोरबा सोरबा मिरामिस सुबाय न' सुखांबाय आरो ना लोगोफोर बेग बागखौबो सुखांजोबबाय आङो ओमफ्राय बोराय दङ माने दिनै बोरायनि डिउटि आरो ना बेखायनो दङ दालि सम्बार मारिनो नागिरदों आङो केरेला आलु भाजा आरो मा खिन्थाबाय थालायनो ना होमबा दा मोनायाव उन्दुनाय नंलालायनो होमबा जोंहा बे बोरायनि डिउटि थाबाथ' उन्दुनाया जाखाया नालाय बेखायनो होनलायबाय बिथांमोना सोरबा सोरबा साननो हागौ दाबायदियाव बोराय दं माने डिउटिखाय डिउटियाबो दाना आलदा आलदा जाबाय आरो दिनै एबार मा दिनै मा डिउटि मोनलाय किउआरटिनि फुल फर्मालाय मा कुइक रिएक्सन टिम आरो दिनै इमारजेन्सि माबा माबि गिदिंनाय बेरायनाय बेफोरखौ माबायो खोमा आरो ना माबाफोर जाबा इमारजेन्सि सोरनावबा थांबा माबा मोनसे जाबा माबा माबि बेफोरखौ हठातकेफोरनि थाखाय रेडि डिउटि आरो ना ओमफ्राय नाइट डिउटिफोराथ' आलादा जायो नालाय एसे जाखां माखां दुगैखां जि आरि सुखांबाय उल्टा पाल्टा गस्ला गानहोनानै गाबोन गानलांनांगोन ना आरो सुफिनबाय आङो बेगाबो रानसिगोन बेगाबो रानगोन आरो राना दिनै सान्दुंआथ' गोराथार आरो ना उल्टा बिसिनिजों गोजां बोथोर बासो गोरा जायो नालाय गोजाङा नालाय बे जायगायाव खम गोजाङा आरो ओरैनो गोजाङाखौनो होननांगोन आरो सोरनि बिमायालाय फ्राइडेआवलाय सेटारडेनि ड्रेस गाननो हरबाय बायनाय ना लोगोफोर जाम्बिथार आरो आं नुहुरखादोंमोन बोरैबा दा गोसोखांनानै बोरैबा मोनबाय थाबाय आरो आंना जेबो बुङिखायसो ओमफ्राय बिदिनो मास्टार बावनायखौलाय माथो खालामबावनो ना लोगोफोर जान बुस्केट गानहोहराखै नालाय गाबोन इंलिसना आरो फरायो टाइम गैया जानला मोनला टाइमाव फरायनो मोनो मामि दा खैथा जाखो 10ता जाथारनोसै आरो ना ओमफ्राय आंबो एसे टेन्थाव हैनोसै खोमा बोराय थाबाथाय उन्दुनो बायो आङो मानो होनबा फन फैबाय थायो दाबो खेब्बैसो फैखो बाबानाव होमबा खेबथाम गोजो फन फैबाय लोगोफोर आं उन्दुनो मोनगौमोन उन्दुहां जालायबाय फन फैलायबाय उन्दुहां जालायबाय फन फैलायबाय बिदि जायो आरो ना बेखायनो बोराय थाबाथाय सानाव थाबाथाय उन्दुनोनो बायो आङो माने खर'सो सानाय मोनो बिदिनो डिउटिबासो रेस्ट मोनसिनो आरो ना दिनैथ' फुल दे न'आवनो दंगासिनो ओमफ्राय माने रेडि थाबाय थानांगौ आरो ना फन फैबानो फटकके गानै जोमै ओंखारलांनांगौ बिदि ओमफ्राय मोनायाव माबायदि मिथिया बे डिउटिया दाख्लै जेसिअ जानायनिफ्राय
दाख्लै बै दाख्लैनिया आलदामोन ओमफ्राय दिनैनिया आलदा आरोना जोंनिया फार्स्ट नांजेनबाय बिदि किउआरटि ओमफ्राय दाख्लैनिया डिउटि एनसिअमोन आरोना डिउटि जेसिअ एनसिअआ बिनि सिगांनियासोमोन आरोना बावलायलाङो आरोना लोगोफोर बिदि दा मोनायाव माबायदि जायो नायनोसै दिनैसो फार्स्ट टाइम बिदि नांफेरदों नालाय बिदिनो जाबाय थासिगोन आरो बिसोर मोननैल' नामाथाय आंखौसो ओरैबायदि उन्दुनो ओंखारबाय उन्दुहैनांसिगोन आरोना आं बे थाबानो उन्दुनो बाथारो बाबा थाबानो ओमफ्राय फरायबाय थादे नेदोंमोन आं गथ'खौ फरायोना फराया होननानै ने मामि नेलायलायनाङालै जोंना हारसिं फरायखायो ने देनां देरबा बिदिनो फरायबाय थादो मामि दे बारा बुंनाङा आरोना लोगोफोर गाव हारसिं फरायनांगौ फराय गथ'आ मोजांथार ने मा मोजांथार आंनि फिसाजोआ आं उन्दुहैसै बिमा बिफानिसो लाबोयो दा माने बेबायदि मालायफोरा गावनि पेरेन्टसनि लाबोयो पेरेन्टसनि लायो होननानै लाबोयो आरो बिसोरना गावखौ मोनबा गाज्रि मोनो नंगौथ' आरो मानसिफ्रा पेरेन्टसनि थाखायसो लाबोयोनो आरो पेरेन्टसखौ गिनानैसो ओमफ्राय गावहा नोंहा मानि थाखाय होनदों नोंहा नोंनि थाखायनो नंगौथ' आरो नोंसिनि थाखायसो दा जोंहालाय मा नोंसोर मोजांबानो जों मोजां ओमफ्राय नोंसोरसो मिथियागोन ना मामि सरासतिया जै हाबबाथाय मालाबाबो ओंखारफिनानो मामि ओमफ्राय लक्ष्मियानो देन थांलाय फैलाय जायोनो आरो जों जेसेबां मा फरायदों बेखौ जोंल' मोनगोन रावबो मालायफ्रा मोना मामि मिथिबाय बिनि फिथाइखौ जों गोदो फरायासै नालाय नोंखौ बेखौनो बुरजा फरायजानो दसे उन्दुनानै सिखारखांबाय आरोना लोगोफोर साहा लोंसैलाय आरो माथो बेलासिनि ओंखाम संसैलाय आरोना टाइमाथ' बिदिनो जायो साना थाब मोनाया ओमफ्राय टाइमा थाङो जोबनो रोङा ओमफ्राय नै बिथिं नै सोरना फरिखा जादों बाय बाय